रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। गिबियाव नोंथांमोनखौ आंनि कृष्ण बर'नो थाबाय स' दिनै जों सापरियाव दसे ओरैनो मोनाबिलिनि बेरायग्लांनो नागिरदों स' भिडिअ खालामबाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांदो स' जों दा स्टेसन थांनाय लामायाव मोनफैबाय नैबे लामाजों स्टेसन थाङो ओमफ्राय ओरैजाय थांबा मेन रडखौ मोनहैयो आरो ओमफ्राय ओरैजाय स्टेसनाव मेन रडखौ ससे थांनो नागिरदों दा ओरैजाय जि दखानफोर दं ओमफ्राय नैबे ससे कम्पिउटार दखान दं स' मेन रड मोनबाय जों दा स' मेन रडआनो बेनो मा होनदों स' ओरैजाय थांबाथाय सिला फोथार धेमाजि मोनगोन ओमफ्राय ओरैजाय थांबाथाय जनाय मोनगोन गुवाहाटि दिल्ली ओइ मोसौआलाय मा दिगदारलै स' जों दा कलेज ओरैजाय कलेज दं आरो ससे सिगाङाव दा कलेज थांनाय लामा थांनो नागिरदों जों नायलांबाय थादों नोंथांमोना स' दा जोङो पुलिस स्टेसन मोनबाय पुलिस स्टेसना नैबेनो नैबेनो पुलिस स्टेसना ओमफ्राय ससे सिगाङाव एकाडेमि स्कुल दं आरो स' नोंथांमोननो खोन्थागासिनो स' नैबे एकाडेमि स्कुल ओमफ्राय ओरैजाय सिमेन्ट सापरि पन्सायत पन्सायत नैबेखिनियाव दं अ जों दा कलेज थांनाय लामाखौ मोनबाय जोंनि कलेजआनो ओरैजाय थाङो बेखौ कलेज तिनालि होनो बेखिनिखौ ओमफ्राय ओरैजाय हाबनांगौ कलेजआ नैबे पार्क मोनसे गोदान खुलिगासिनो गाइस स' बे पार्कआ जाबाथाय बेरायफैनो मोजां जासिगोन बानायगासिनो जागौआखै ओरैजाय गेटखौ बानायगासिनो बै नेक्स्ट इयाराव जासिगोन आरो बेयो नेक्स्ट इयाराव कमप्लिट जागोन बायदि जानो हागौ स' बे पार्कआ जाबाथ' बिराद मोजां जासिगोन आरो बेरायफैनो थाखाय बे न'आव नुहुरदों ना नोंथांमोन बे न'आ पलिटेकनिक कलेजसो आरो ना बेयो पलिटेकनिक होनो आरो बारा गोजान जाया सापरि सेन्टारनिफ्राय ससेल' फैनांगौ बारा गोजान जाया आरो बुक स्टिला इहे दं लेखा बायनोबा स' नोंथांमोना नैबेहायनो बायजागोन आरो ओरैजाय दं ओरैजाय मोनसे स्कुल दं सिमेन्ट सापरि हाइ स्कुल आसामिस मिडियामनि आरो इयो ओमफ्राय नै ओरैजाय ससे थांनानै एलाहाबाद बेंकआ नैहे दं नै ओरैजाय दं स' नोंथांमोना गुदुं गुदुं फैसा बरनबा नै बरन फैजागोन आरो इहे दं एटिएम कार्डबो सोलियो स' जों दा थाव डिपु हाबनाय लामायाव मोनफैदों ओरैजायनिफ्राय फैनानै ओरै सिलाबाथानिफ्राय फैबा लेफ्ट साइड जायो आरो ओमफ्राय जनायनि साइडनिफ्राय फैबा राइट साइड जायो थाव डिपुआ ससे सिगाङाव दं खोन्थागासिनो नोंथांमोननो थाव डिपुआ बेनो दे anda सबजालाय फंबाय जानोबा गोथाव मोनसे हरदोब्रा मा बोथोन दियो जोङो आसा होबाय जेंगाव जोंना स्टेसन थांनाय लामायाव नैबे हनुमान मन्दिर दं स्टेसना ओरैजाय दं स' जों दा स्टेसनथिं थांगासिनो सापरि स्टेसन ट्रेन फैसिगोन दसेनि उनावनो 6टायाव मोनफैयोहाय कामाख्यानिफ्राय फैनाय ट्रेना काउन्टार
मानसियानो गैया एकदम खालि खालिथार सापरि स्टेसनाव सापरि स्टेसननि इभिनिं भिउ नायदो गाइस स' नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै गाइस स' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौ अल थुनानै जाहाथे गोदान भिडिअ नोंथांमोननिसिम सौहैयो